हाय लोगोफोर बिनानाव कृष्णमनि नार्जारीनि भिडिअ आरो फट' भाइरेल जानायखौ नोंथांमोना बयबो नुखाबाय जानो हागौ गोबाङानो मिथियाबो जानो हागौ स' बियो एक्चुअलि नंखाय दै बियो फेक माने ओरैनो नंखाय बांखाय बिदि बानायनाया बिराद गोरोन्थिलै आसल मथे मिथिगौना ओमफ्राय बिथाङा दा नंखाय होननानै बुंदों ओमफ्राय क्लेरिफिकेसनबो होखाबाय स' बिनानावनि भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला नंमारगौना नंखाय दा गाव रोखा रोखायै फोरमायदों। खुलुमबाय आं दिनै नोंसिनि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैनांगौ जालायबाय नोंथांमोना मा आंखौ दासिमबो ट्रास्ट खालामाखै बे नंखाय बाखाय भिडिअखौ आंखौ होननानै नोंसोर बुंगासिनो बे भिडिअआ आं नङा आरो आं 100% नंखाया नोंसोर मा आंखौ सानगासिनो दासिमबो नोंसोर मा आंखौ सिनाया नामा नोंसोर आंखौ नुवा नामा भिडिअफ्राव बेजों आंजों महरानो एसेबो गोरोबा आरो बेनि स्किना आंनि स्किना बेलेगखा आंजों मिलायखाया नोंसोर माखौ लानानै आंखौ होननानै भाइरेल खालामगासिनो बांद्राय आंखौ भाइरेल खालामबाय थाबा आं नोंसोरखौ पुलिसनावसो थांगोन केस हैगोन आरोना आंखौ नोंसोरो सोर बानायदों गाज्रि मिम्स बानायदों आं बिसोरखौ नायगासिनो दंखायो आं स्क्रिन लाखिदों आं नोंसोरखौ आरो आं रिक्वेस्ट खालामनायावबो नोंसोरो जुदि बिदि खालामबाय थायोबा ना आङो नोंसोरखौ पुलिस केस होनाय जागोन आङो डाइरेक्ट बुंखायो आरो नोंसोरो आंखौ होननानै नोंसोर प्रुफ देखायनो हागोन ना आरो बे सिख्लाया मा आंजों एसेबो गोरोबा महरानो आंजों एसेबो गोरोबा ओमफ्राय बेखौलाय नोंसोर आंखौलाय आंखौ होननानै बोरै बुंबाय थाखो आरो ना 100%आव 40%आनो आंखौ गाज्रि कमेन्ट्स होदों आरो 60%आनो आंखौ मोजां कमेन्ट्स होदों मा नोंसोर आंजों बिराद एगेन्स्ट नामा आंखौ नोंसोरलाय मा नुदों बिदि आंखौ बिदि खालामबाय थानो आरो फानि मिम्स बानायाथ' जेबो नङा आं मिम्स बिदि फानि खालामनायखौ जेबो साना आरो बे गाज्रि भिडिअ आंखौ नङा होननानै नोंसोर मानो आंनि फट'खौ बिसोरनि स्क्रिनाव होनानै होदों आंथ' नंखायाना बेयो नोंसोरलाय मानो आंखौ होननानै दासिमबो होगासिनो आरो ट्रास्ट खालामबावाखैसो आंखौ नोंसा लाजिनाय दंना गैया मालायनि भिडिअखौ आंखौ होननानै होनो आरो आंनि जायगायाव नोंसोर जानायबा नोंसोर माबायदि मोनगौमोन आं नङैखौनो नोंसोरो बिदि होननानै होदों आरो आंखौ नोंसोर बे भिडिअखौ सानदोंना आं बे भिडिअआ नंखाया आरो नोंसोर आंनि भिडिअखौ मालाबाबो बिदि गाज्रि भिडिअ नुनाय नङा आंनि ओमफ्राय नोंसा लाजिनाय गैया बिदा बिनानाव थायो बिमा बिफा थायो नोंसा एसेबो साननाय गैया नामा आरो आं बे 100% आं नंखाया आरो आङो बे सोर आंखौ बे भिडिअखौ खालामदों आंखौ होननानै सोर आङो बेखौ नागिरगासिनोसो दङ आरो आं डाइरेक्ट पुलिसनाव थांगोन बे मानसिखौ मोनबानो आं केस होखागोन आरो आं बारा मबाइलखौनो इउज खालामा क्लासाव थाङो न'आव फैयो आरो जोबोद बिजि थायो आङो डान्स क्लास लायो आरो आङो बिदि बांद्राय मबाइल थुनो आंहा टाइमबो गैखाया आरो आङो मालाबाफोर भिडिअ बानायनोबाल'सो आङो दाङो मबाइलखौनो आरो आङो बांद्राय बिदि कानेक्टिभ थानो आंहाबो टाइम गैखाया आरो आंहा दासिमबो मबाइल लाथ'वाखै आरो आंहा गोबां सोलोंनांगौ दंबावो आङो दा आंनि निजा मबाइल गैया आङो भिडिअ बानायनो गोनांबाल' मबाइल लायो आंहा आरो मबाइल निजाबो गैया आं भिडिअ खालामनो गोनांबाल' न'नि मबाइलजों भिडिअ खालामो आरो आंहा बांद्राय मबाइल इउज खालामनो टाइमबो गैखाया आङो दिनै खनसे रिक्वेस्ट खालामबावबाय आंखौ जाय गाज्रि मिम्स बानायदों आंखौ मोजां मोनिफोरनिसिम आं रिक्वेस्ट खालामो आंखौ दा बिदि गाज्रि मिम्स दा बानायसै आरो आंखौ फानि खालाम आं जेबो साना आरो बिदि नंथारैखौ मानो खालामो आं दिनै क्लियार बुङो बे भिडिअआ आंनि नङा आरो बेनि स्किनजों आंनि स्किनजों एसेबो मिलायखाया आरो बे भिडिअआ आंनि नंखाया आंखौ दा नोंसोर बिदि आंखौ होननानै नोंसोरो बुंबाय दा था आरो दा भाइरेल खालामबाय था आंखौ होननानै नोंसोरलाय मानो खालामगासिनो मा प्रुफ दङ आरो आङो मोनसे खोथा बुंनो सानो नंखायखौनो नंगौ होननानै होनग्रा थायो मानसिफ्रा मानो बिदि मानि थाखाय फोथाया नंखायानो आङो बेखौनो नोंसोर दा नंगौ होननानै सानदों जेरै नोंसोरनो आरो जों जमा थायो जोंहा आगैमोनजों जोंहा आब' जों साथामजों जमा थायो जों साथामजों हरबाबो सानबाबो जमा थायो आरो आं बिदि भिडिअखौ आं मानो खालामनो आंनि भिडिअ नोंसोर आरो मालाबाबो नुनाय नङा नोंसोर मानि थाखाय बिदि आंखौ गादबना दोननो सानदों एसे माबा जांबा नोंसोरो गाहायाव बोख्लायनानै दोननो सानो फुटारनो सानो नोंसोरो गाव मानसिनि लाइफखौ बरबाद खालामनो सानो मानसियानो आरो ना सोरबा मानसिफ्रा नंथारिखौनो नंगौ होनग्राबो थायो माने बिदि आरो
आरो सोरबा सोरबा नंथारिखौनो नंगौ नंगौ होननानै होनो नोंसोर नुदोंबा नोंसोर बुं आरो नोंसोर नुथाराखै मानो नोंसोरो बुङो नंगौ होननानै मानि थाखाय बुङो जेबो प्रुफ नागिरा गारा नोंसोरो नंगौ नंगौ होननानै बुङो नोंनि भिडिअखौनो नोंसोरो भाइरेल खालामनानै खैफोदाव खोख्लैहोनो नागिरो ओमफ्राय नोंसोरो खैफोदाव खोख्लैहोनो नागिरो नोंसोर बासायनांगौसो नोंसोरो आरो बुथारनोसो नागिरो मानसिखौ आं गोसो हमथाना थायो थेवबो नोंसोरो आरो भिडिअ नंगौबाबो नङाबाबो मोजाङै बिजिरग्रोनानै नाय नोंसोरो मोजां बिजिरग्रोआ गारा नोंसोर जायखिजाया भाइरेलल' खालामनो नागिरो माखौ भाइरेल खालामनो मोनगोन माखौ भाइरेल खालामनो मोना बेखौल' नागिरो नोंसोरो नंगौबाबो नङाबाबो नोंसोरो जायखिजाया भाइरेल खालामखायो आरो नङिखौनो नोंसोर मानि थाखाय भाइरेल खालामो सोरबा नोंसोरो गोरोंबो जानो हागौ साननो हनो गोरोंबो जानो हागौ ओमफ्राय नोंसोरो मानि थाखाय भाइरेल खालामो आरो आंथ' रोङा जानो हागौ आंखौ नोंसोरो बुजायहरनांगौसो ओमफ्राय नोंसोरो डाइरेक्टलि ससियेल मिडियायाव भाइरेल खालामो नंगौबाबो नङाबाबो नोंसोर भाइरेल खालामो आरो बेथ' आं नंखाया 100% आं नङा नोंसोरो हाजार सानबाबो आं नंखाया आंनावथ' नोंसोर सोंहरग्रोजायो ना नंगौ नङा बेथ' बे भिडिअआ आंनो नंखाया ओमफ्राय नोंसोर दा बेखौ भाइरेल खालामगासिनो आरो दासिमबो स्टप जायाखै प्लिज स्टप खालामदो आरो आं दा बे मानसिखौसो नागिरगासिनो सोर खालामग्रोदोंमोन आरो सोर आंनि भिडिअखौ बांसिन शेयार बानायदों गाज्रि मिम्स बानायदों आं बेखौ फायार होखागोन